खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ मोनसे गोनां खौरां फैगौ 26 एप्रिलाव अल इन्डिया मुस्लिम पार्सनेल ल बर्ड सुंद'यै MPLB आफादा दुलाराय भारत हादोरनाङैनो सोमावसारनो फोसावदों। थांनाय 3 एप्रिलाव भारत सोरखारा वक्फ आयेननि बिलखौ पास खालामदोंमोन। बेनि बेरेखायै दुलाराय मुस्लिम माहारियारि आफादफोरा सोमावसारनायखौ जोङो नुगासिनो दङ। थिग बेबायदिनो फैगौ 26 एप्रिलाव अल इन्डिया मुस्लिम पार्सनेल ल बर्डआ कलकातायाव ब्रिगेड सल' होननाय मोनसे हाबाफारि लानो फोसावदों, जायनि गेजेरजों दुलाराय भारत हादोरनाङैनो सोमावग्लुंगोनखौ मिथिनो मोननाय जादों। ममता बेनार्जीनि दैदेननायाव तृणमूल कंग्रेस सोरखारनि बेरेखायै वेस्ट बेंगलाव हादोरगिरि खुंथाय लाबोनांगौनि दाबि खालामनानै क'क्राझार जिल्ला हिन्दु परिषदनि धरना हाबाफारि लादों। मख'जाथावदि भारत सोरखारा वक्फ बिलखौ गनायथि होखांनायनि उनाव वेस्ट बेंगल रायजोआव हिन्दु सुबुंफोरनि सायाव नुजाथिनाय बायदि हिंसायारि जाथायनि सायाव नोजोर होनानै हादोरनि गुबुन गुबुन जायगाफोराव सोनाब बंग'नि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीनि बेरेखायै धरना हाबाफारि लानाय बायदिनो क'क्राझार जिल्ला बिश्व हिन्दु परिषदआबो क'क्राझार सोहोराव थानाय महात्मा गान्धी गथ'सा पार्कआव धरना हाबाफारि लादोंमोन। थांनाय मैया धरना हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों सोनाब बंग'आव ममता बेनार्जीनि दैदेननायाव तृणमूल कंग्रेस सोरखारनि बेरेखायै राष्ट्रपति खुंथाय लाबोनांगौनि दाबि खालामनानै भारत हादोरनि हादोरगिरिनिसिम गोसोखां बिलाइ गथायनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय मैया आसामनि सिलचरनि मोनब्रै जायगाफोराव दैनि पाइप गब्लंनायनि जाउनाव दैबाना जानायखौ नुनो मोननाय जादों। सिलचरनि मोनब्रै सहरफोराव दैबाना जानायनि गेजेरजों गोबां ट्रेफिक जादोंमोन होनना मिथिनो मोनदों। थांनाय मैया रंजालि बैसागु फोरबोनि समाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनो बिहु फालि अनथोब हैनाय सावगारिखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा फिथा दखान होग्रा आइजोफोरजों रायदावहैदों। मख'नो गोनांदि CM प्रमद बर' बिथाङा फिथा दखान होग्रा आइजोफोरखौ आर'नाइ गानहोनानै मान होदों। बिथां CMनि अनफावरि आखुनि मोनसे नुथाया समाजारि बिजोंनि गेजेरजों गोसारदों। मोनसे दुखुनांथाव रादाब फिन खनसे आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा मैदेरनि गाग्लोबनायजों कसुगावनि सान्थिपुराव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायखौ मिथिनो मोनदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव फरेस्टनि बेन्दोंआव गोग्लैनाय रायमना माहारियारि पार्कजों नांजाबनाय सान्थिपुर गामिनि थागिबि फुरेन गयारी 54 बोसोर बैसोनिया थांनाय मैया फुंनि 10 रिंगायाव नखरनि मोसौ नायनो थांनायाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव फुरेन गयारीया हरखाबै रुंसारि जायो होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझारनि आदाबारिनि बड'लेण्ड सिल्क पार्कआव थानाय आभिसिया भवनखौ थांनाय सानाव बेखेवदों। NTPC लिमिटेडनि सानै महिला समितिनि गागि सोद्रोमा आभा जादलिनि नुजाथिनायाव क'क्राझार आदाबारिनि बड'लेण्ड सिल्क पार्कआव थानाय आभिसिया भवनखौ थांनाय सानाव बेखेवदों। बे हाबाफारियाव BTCनि सेरिकालचारनि सामलायगिरि A चक्रबर्तीजों लोगोसे बिफाननिनो गोजौ थाखोनि मावख'गिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। गरिबारिनि मुंदांखा जारिमिनारि महामाया धामआव गेदेरथार 7 बिस्मा मेला खुंनो साखाफारा जादों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बगरिबारिनि मुंदांखा जारिमिनारि महामाया धामायाव गेदेरथार 7 बिस्मा मेला खुंनो साखाफारा जादों। बे हाबाफारियाव 20 एप्रिल एबा दिनैनिफ्राय 30 एप्रिलसिम आरो बांला बैसाग दाननि 6 अक्ट'निफ्राय जागायनानै 16 अक्ट' बैसागआव जोबहैगोन होननानै महामाया फुजा खुंफुं आफादनि रांगिरि बिरेश चन्द्र बसुमतारी बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। बाक्सा जिल्ला साहा धमधमा ओनसोल बरमा थानानि बेन्दोंआव थानाय साहा कालेपार गामिनि उदांस्रि सोरगियारिखौ गामिसेनिनो हाबा जाखानाय गथ' सासेनि बिफा मुस्रि टिकेन सोरगियारिया थांनाय
16 एप्रिलाव बहाबा लाखारनानै खारदों होनना खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला हमनानै दोननानै 8080219242 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।